मेकआप खालामग्राया मेकआप मेना ना हेलौ लोगोफोर दिनै आं माने फार्स्ट टाइम मेकआप खालामजानो नागिरदों मोखाङाव ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसै आंहानि लोगोआ खालामगोन आंखौ मेकआप नायलांबाय थादो ना मा होनो आरो गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरग्रोनाय थाबाय गासैखौबो नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै दिनै आं फार्स्ट टाइम मेकआप खालामनांदों मोखाङाव माबायदि जागोन सिम्पोल जादों आरो लिपस्टिकखौनो फोनथ'वाखै र' नायग्रोनि एबार लिपस्टिक लागायनोसै इखो होबाथाय बारासो नुवा बाहेराव थांबासो सिम्पोलखौ मिथिगोन नोङो माबायदि नुदो मा होनदो मेकआपआबो कमप्लिट जाबाय नै गानबायबो दख'ना दिनै माने फार्स्ट टाइम मेकआप खालामनाया ओमफ्राय खोमसि जाबाय ओमफ्राय खोमसि जाबाय देलायनायावनो सानासो हाबलायलांबाय स्राङाव खेनसे मेकआप खालामग्राया मेकआप मेना भिडिअ लानो नागिरनायानो मोनाद्रायनानै देलायनायाव मोनाबाय ओमफ्राय नुजालानो एख' मोजां फटक लानो हादियासै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना नायनानै एसेबाबो मोजां मोनदो ओमफ्राय मेकआप खालामनाया माबायदि जादों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय मोजां जागोन ना जायाखै नायनानै बाय बाय लोगोफोर आसानबो गानलायदोंमोन एसे मोजां भिडिअ लानो मोनदियासै भिडिअ मोनसे लाबाय बेखौबो दानफ्लांना लाबाय मोजां मोनि एसे सानावनोमोन नेक्स्ट टाइम मालाबा खालामबावबाथाय मोजाङै लासिगोन दिनैना आथुर बिथुर जाद्रायबाय देलायनायावनो मानायाव मोनाद्रायबायना